गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव जासिहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय। लोगोसेयैनो चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनो थाखाय गुरैयै खावलायबावबाय। दिनै गोबांथार आपडेट गैया, मोनसेल' आपडेट, बेखौ लानानैनो मोनसे रिएक्सन खालामनो नागिरदों। अन्नानै भिडिअखौ नायलांदो। दा बे भिडिअआनो जाहैबाय NDFBनि बारग' मानगोनां दि हारिमु बिथाङा बर' हारिनि माखासे खैदां खैफोद आरो बर' हारिया नाख्रेबजानाय आरो बर' हारिया दावहा नांबोनाय, बर' हारिया जुजिबोनायनि सोमोन्दै माखासे खोथा बुंदों। आरो बेजों लोगोसेनो जोबथेसालियाव थानाय बारग' NDFBजों लोगोसे रन्जन दैमारि सार बिथांनि माखासे बेसेन गोसा आब्रुथि गोनां बिथाङा बिबुंथि होदों। बेनिखायनो आसा खालामो बिथांनि बिबुंथिखौ बयबो खोनासंगोन आरो जोबथारनायाव कमेन्ट खालामहरगोन होननानै। मोनसे समावहा बर' जातिखौ जुनारनिख्रुइबो गाज्रिसिन नोजोरजों नायबोदोंमोन। बर' मानसिखौ होसो होसो सिलाइनि गुलिजों गावथारदोंमोन। नाथाय जोङो नुयो काजिरङायाव जुदि मासे मैदेरखौ गावथारोब्ला गावथारग्राया सोर बेखौ नागिरनानै हमनानै साजा होयो आरो जोबथेसालियाव जोबो। नाथाय बर' सुबुंफोरखौ होसो होसो गावथारदों। नाथाय बै गावथारग्रानि जेबो बिजिरनाय बर' जातिया मोनबोआखै। दिनैनि तारिखाव फिन सिन्था खालामबाय बर' जातिखौ सिलाइनि गुलिजों फोजोबनो हाला आरो गोबां नाजाबोबाय सिलाइनि गुलिजों बर' जातिखौ फोजोबबोनो। नाथाय दिनैनि तारिखाव नुबाय बर' जातिखौ आरोबाव सिलाइनि गुलिजों फोजोबनो हाला। बर' जातिखौ ड्राग्स आरो गान्जाजों फोजोबनायनि गुबुन जातिफ्रा दिनै गुबुन हारिफ्रा मोनसे थांखियाव फैदों। बिनिखाय जोङो बिनिफ्राय माबोरै जानगाराव थानो हानो? जों बर' हारिया बे बुहुमनि बिखायाव बर' हिसाबै जोनोम मोनबाय आरो बर' बायदियै जोङो थांनानै थानो लुगैयो। आं सरासनस्रायै मोनसे बाथ्राखौ बुंनो इच्ছা खालामो। दिनैनि तारिखाव बांसिनानो बिमा बिफा सानैजों सासे गथ' खाङो आरो बे गथ'आ फैयै फैयै सासेल' गथ'आनो फैयै ड्राग्स एडिक्टेड जाफायो। जायनि जाहोनाव बे गथ'आ उनाव सोरबाया सुसाइड जादों आरो सोरबाया गथ' खांनायनि खुनु मोनसे चान्सेसा थाहैयाखै। अब्ला बिनि जेनेरेसना बेयावनो जोबथ'बाय। अब्ला जातिनि माइलेजआ बेसेबां दंबावो? फैबाय थानाय 100 बोसोरसिम बर' जातिया थांनानै थाबावगोन ना थाबावा? बेबायदि दिनैनि थासारिजों थांबाय थायोब्ला बेखौ नोजोर बोनानै बोरैजाय हायो गुबुनफोरनि फाव फान्दायनायजों बर' जातिखौ फोजोबनो नागिरनाय बे मोनसे फान्दायसुला आखुनिफ्राय बर' जातिखौ बोरैजाय रैखा होनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों जेरावबो खामानि मावदों आरो मेङाजासे बारग' NDFBआ मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो जिल्लायाव खामानि मावबायानो थालांगोन। थांनाय सानथामनि सिगाङाव आलफाफोरनि जि थांनाय थाइखौ लानानै मोनसे बारडे होनानै जोबथेसालियाव जोबनानै दङमोन। सोरबाया उदाङैनो दङमोन। बेखौ थांनाय सानथामनि सिगां उदां एबा दाय गैया मानगोनां एबा माननीय गुवाहाटी हाइकर्टआ दाय गैया होननानै फोसावबाय। आं साबायखर बावगोन गुवाहाटी हाइकर्टखौ आं साबायखर बावगोन। मानसिनि गेजेराव निमाहा होलायनायानो देरसिन। बेनिखायनो आं गुवाहाटी हाइकर्टखौ साबायखर बावगोन। जाय आलफानि बिथांमोनखौ दाय गैया फोसावबाय बिनि थाखाय आं गुवाहाटी हाइकर्टखौ साबायखर बावगोन। नाथाय आं बेखौबो खावलायगोन जे बारग' NDFBनि बेलायाव गोबां जोंहा केस पेन्डिं जानानै दङ। जोबथेसालियाव दिनैसिमबो गोबां बारग' NDFBफ्रा दुखु खस्थ' लानानै जोबथेसालियाव दङ आरो जायफोरा उदाङै दङ न'खराव दङ बिथांमोनाबो मोनब्रै मोनबा 10-12टा केसफोरखौ लानानै दिनै कर्टआव तारिख मारिनांगासिनो दङ। आं खावलायगोन माननीय गुवाहाटी हाइकर्टखौ जाहाथे बारग' NDFBफोरनि बेलायावबो जेन बयखौबो दाय गैयै साजा फोसावो फैबाय थानाय समाव बेखौसो आङो खावलायगोन। रन्जन दैमारि सारा सुबारेननि थाखाय सासे फाइट खालामग्रा एबा सुबारेन हादोर नागिरनानै फाइट खालामग्रा दावहा नांग्रा सासे बिर जोहोलाव। बियो सोरनिबा गाद्दिखौ सेनो थाखाय मोनसे आफादखौ दाबोआखै। बियो बबेबा BTCनि चिफ जानो बियो माब्लाबाबो सानाखै। बिनि साननाय आरो बिनि मोन्दांथिखौ बेजों थाफाबोनानै जोङो मोनथिगौ आरो जोङो नुगौ। सोरनिबा गाद्दि सेनो थाखाय बा सासे पलिटिशियान जानो थाखाय रन्जन दैमारि सारा NDFB आफादखौ थांनाय गोलाव 35-36 बोसोरनि सिगाङाव दायाखै। आं खावलायगोन बिनिखाय रायजो राजा बिथांमोनखौ जेन रन्जन दैमारिनि साननाय आरो सान्थौ आरो सानस्रिया एसेबां थौले नङा आरो एसेबां मुगैथाव नेहाद आखुनि नङा जे बिथाङा उदां जायोबा सोरनिबा गाद्दिखौ सेगोन बे साननायाबो जानो हाया।
बेनिखायनो आं खावलायगोन रायजो राजा नोंथांमोना बायदिसिना संसारनि गोदाव सोराव बाथ्राफोरखौ साननानै जेन गुबुंले गावनि गोसोखौ गुबुंले खालामनानै लाया। रन्जन दैमारिया जेरै गोथार बेबायदिनो दिनैसिमबो गोथारै दङ आरो अराय सम बिथाङा गोथारैनो थागोन। भिडिअखौ नायनानै निसय हमनो हाबाय जे आथिखालाव बर' रायजो राजाफोरखौ एबा बर' हारिखौ गुबुन हारिफोरा माबायदि नोजोरजों नोजोर होगासिनो दङ आरो सरकाराबो माबायदि नोजोरजों नायगासिनो दं बेखौ निसय हमनो हाबाय जे गोदो गोदायनिफ्रायनो बर' हारिखौ इसेबां नाख्रेबनानै जाबोबाय आरो दासिमबो बे आखुथायखौ गाराखै। सिलाय बारुदजों नङा, सिलायनि गुलिजों नङा, दा गुबुन आदब लादों बर' हारिखौ नाख्रेबनायनि। बेखौ बिथाङा भिडिअनि गेजेरजों रोखा रोखा फोरमायबाय। दा बियो हय थारैनो सैथो। जेरै बिथाङा बुंदों एरैनो सिगाङाव सिलाय बारुदजों बर' हारिखौ नाख्रेबबोदोंमोन, नाथाय दा बर' हारिनि लाइमोनफोरखौ ड्राग्सनि बा फेग्रा मुवानि माखासे निसा होनानै माने बर' हारिखौ बरबाद खालामनायनि बा बर' हारिनि जेनेरेसनखौ गाज्रि खालामनायनि मोनसे बियो टारगेट होननानै आं सिगाङावबो बुंखादों। दा बिथाङाबो बे खोथाखौ मोजाङै गुवारै बेखेवना होबाय। दा बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो बेजों लोगोसे बारग' एनडि बेजों लोगोसे रन्जन दैमारि सारनि खोथाखौबो बिथाङा जोबोद माने गुवारैनो मोजाङैनो बेखेवना होदों जे रन्जन दैमारि सारनि थांखिया मामोन आरो दा बिथांनि थांखिया दासिमावबो बबेयाव दं बेखौ निसय भिडिअखौ नायनानै गासैबो हमनो हाबाय। दिनैनि भिडिअआ गोलाव खालामला, एसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ, गोजोन्थों, जय बर' हारिनि।